Podina होनलायो सिबाय थानो हागौ एसे मोजांसो खालामदो बेखौ What? फार्मासिस्ट मा जादों होनदों प्रेसार नायजानो होनदों नामा माने जों प्रेसार नायजानो फैदों आरोखि ना ओमफ्राय प्रेसारा बाराबा अमाखौ एसे जानोसै माने क्रिसमासनि थाखाय आरोखि ना प्रेसारखौ नायना लाखानोसै बेसे बुरजा जानांगौबा बुरजा जानोसै एसे जानांगौबा एसे जानोसै आरो ना माने बांद्राय जास्लायबायबाथ' जायाना ओमफ्राय प्रेसारखौ नायना लाग्रोखानोसै जोङो पदिनाजों आंजों फार्मासियाव फैदों नै पदिना लोमजालागासिनो हनै माबा जागासिनो बेहा गंनो हायानो खर'आ मोजां आंनि माबाखौ नायना समफोरखौ माबा सिख्लाफोरजों बारा गोसो थोजाया जादोंलै नोंना गोसोआ गोथारलै होनलायखायो बोरै होनदों बिराद साफा नोंना गोसोआ गोथारलै होनलायखायो होनगासिनो नामा औ नंथारालै बेन्दों खोनाजोबो नै बोरो नोंनिखौ नायना पदिना होनलायो दे पदिना दे थिगैनो दङ गावना गोसोआ साफा माव जाहैदों बैयाव नोंहालाय बे मासथिनि गाइखेरजों खेबसे दुगैबाव होनलायो माने मानसिया फाफि नालाय ओंखायनो गाइखेरजों दुगैनो थिनदों बिराद गोथारैनो दं आङो एसे लोमजानाय दंगोनलै बिराद सेकेन्डआवनो गुलुब मावलागासिनो एसे चेक खालामलाबाय थानांगौलै डक्टरफोरनावबो माबा लोमजानाय थाखुमालाबायबा उनावहाय जानानै बारा जायो अबाहाय फंबाय दे फंबाय दे मोजां थां खेबजोबखायो फाग्लाखै खेबलायखाय दा हाब जानांगौसो माथो जानांगौ आंना गला खारा खमाव दं नामा बेनालाय नर्माल एसे खमबावसो खमसो दाख्लै माबायाव अमाया दा सेरप्राइज जाखादो नोङो माने दाख्लै गसर थाहैनानै बिराद लोमजादोंना ओमफ्राय जानायाबो खम आंना बारा जाना दंदांलै गोजौआव 110 ओमफ्राय गाहायाव 60 दं बिराद प्रटिन जानो गोनां ने नाङालै हारसिं जालाङो थाबो जालांबाय थाबानो जासिखानोसैल' होनबालाय खिन्थु बाराया हले खमायनांगौ आरो जानाया जासिनो ना मास मोनसे खमसो जानानै दंबावो प्रेसारा बारा जायाखै आरो खमावसो जानानै दंबावो खिन्थु आंनासो माबायदि खेबसेनो जासिलाबो एसे आंना माने सिगां जिम लाबाबो खमाव थाखायोमोन थाबायनो हायो ओइ दाना पदिना नायनोसैलाय दे थिबाय थानो हागौ एसे मोजांसो खालामदो बेखौ What? बिराद ओरैनो भुटानल' थाङो बियो आग्लासो मैयाबो थांदों आसला लानानै सेंग्राफोरनालाय अबाव हाय थांनोरा बे बोथोर सोलायनायनि बिदि जाखायोब्रा माने दा एकदमबारे गुसु आरो जोङो दाख्लै मास मोनसे गाहाम सोलायनाय जाबायना जानाय थानाय दै बायदिसिना गासिबो सोलायनाय जाजोब्बाय जोंनि गामिनि बायदिलाय बहा जानो एखे हाब थिगैनो दङ जासोनो हागोन पदिना प्रब्लेम गैया बरिया प्रेसाराव बारा सिन्था गैया जानायाव नोङो एसे बांसिन बांसिन बिनि खरा मानो फास जादों गगा मोनबाय नालाय गगा मोनबा बिदि साखायोना गगा मोननायाथ' बाव सायो गगा मोननायाथ' बाव सायो एकदमबारे गोग्लैनो माबानानै सिखारना हरफिननांगौ जोङो ओमफ्राय खानाय सिनजानो नागिरदों एसे दारि गजानो बोराय नुबाय नै एसे क्रिसमासनि देलायहैनोसै पार्लाराव ना मा होनो पदिना फैद' दङ इदिट
बेलेगानो खुगाजोंसो जोंना जोङो दायो पार्लाराव हाबफैनो नागिरदों जेन्स पार्लार माने इउनिसेक्स बयसबो हाबनो हागोन गार्लसबो हाबनो हागोन मिस्टार सोमखोरनि दखानावहाय बिराद मोजां सिनो जोंना बिथाङा आं नोंथांमोननो देखायहैगासिनो दङ बिराद खम प्राइसआवनो माबानि खामानि मावना हरो आरोना नै बेनो नै माबियो बेनो नै दखान नामा एसबि हेयार काटिं सेलन आं बेनिखायनो थांगासिनो दङ नोंसिनो आं दहाय खनसे फैखांबाय हागोन ना हायाखैथाय बा माथो एक्टरबो दंफैयो आयौ दाबो हाया दे फटाफट बानायदोंब्रा बानायनो लुबैदों बिलाय नै बानायगासिनो बेनो नै बे दखाननि मालदारा मालिका ओमफ्राय नैबे एक्टर आयौ गासिबो एक्टर गोजा दे रायजोफोरखौ एसे माबा बुंहरदोरा खानाय सिननायफ्रा बेसे लायो खिथाना हरलाय एसे 50 थाखा 50निफ्राय बेसेबांसिम 50निफ्राय 150सिम सिनजाफैदो नै रायजोफोर मा खालामदों आंखौ लाना बेलाय खानाय बोगासिनो दं नै नोंलाय माथो लाजिखो आयो मोखां सिफांदेबाय सेसलै मोजां नुबाय दाना अयथासार मानसि खानायबो फैजादों दिनैहाय आरो दंबावोसो बेनो सिनदों आंखौ थांसै दे बाय बाय थादो बिदा बाय बाय